खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 10 जुन 2025 मायथाइ एबा 26 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, नोंथांनि आबेगफोर, गुबैयै रागाखौ दबथायना दोन। रां आरजिनायनि गोदान खाबुफोरा मुलाम्फा होगोन। बान्था राननाय फोरबोआव नोंथांनि खुदियाखौ लिंहरनाया नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव मोनदांथि जागोन। बियो नोंथांनि मिजिंफोरखौ मावफुंगोन आरो नोंथाङा नोंथांनि सिमांफोरखौ बिथांनि गेजेरजों जाफुंनाय नुगोन। गावनि अनजालुखौ बुजिनो नाजा, नङाब्ला नोंथाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ। मावख'आव नोंथांनि गोरोन्थिखौ सिमान लानाया नोंथांनि फारसे थांगोन, नाथाय बेखौ साबसिन खालामनो थाखाय नोंनो बिजिरनायनि गोनांथि दं। नोंथाङा बै सुबुंनिसिम निमाहा बिनांगोन जाय नोंथांनि थाखाय खहा जादों। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृषभ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा जाय खामानिखौ जागायजेनगोन, नोंथाङा थारैनो बेयाव जाफुंसार जागोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरजों बबेहायबा थांनो खाबुबो मोनगोन। नोंथाङा गुबुन हादोरनिफ्राय साख्रिनि खाबु मोननो हागोन। जाय फरायसाफोरा बिगियानजों सोमोन्दो दं, बिसोरो आनजादाव साबसिन फिथाय मोनगोन। नोंथाङा सासे गिदिर बिबुंगोरानिफ्राय मदद मोनगोन। दिनै जाय सुबुंफोरा गोब्राब नाजायो, बिसोर हास्थायनाय फिथाय मोनगोन। गौरी गणेशखौ सिबि, नोंनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि, गोसोआरि महरै नोंथाङा मा लुबैयो बेनि बादै रोखा नङा आरो जिरायनाय गैयै जागोन। रांखान्थियारि लोरबांथिनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि थि रां बावजानिफ्राय गोजानाव दाथां। सानखौ जर'खा खालामनो थाखाय मोनाबिलियाव मोनसे मोजां जायगायाव नखरजों जानो थां। गावनि अनजालुखौ खुसि खालामनाया नोंनि थाखाय जोबोद गोब्राब जागोन। नोंथांनि गिदिर खामानिनि थाखाय मानसिफ्रा नोंथांखौ खामानि मावथायाव सिनायगोन। दिनै नोंथाङा गावखौ सुबुंफोरनि गोसोनि मिरुआव मोनगोन। जेब्ला नोंथांनि मददनि थाखाय सोरखौबा बान्था होनाय एबा बाख्नायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। दिनै मोनसे गिदिर फालांगियारि गोरोबथाखौ जोबोद सांग्रांथियै मावनांगौनि गोनांथि दं। सासे रोंग'थि गोनां सुबुं एबा फोथायजाथाव सुबुंनि बिबुंथिखौ लाखांनायनि उनावसो आगानफोरखौ सिगांथिं लां। नोंथाङा साख्रियाव मासि जौगानायनि मिजिं थिजायो। जाय फरायसाफोरा गोजौ सोलोंथायाव मुं थिसननो थाखाय आनजाद लागासिनो दं, बिसोरो हास्थायनाय फिथायनि थाखाय गोब्राब खामानि मावनांगोन। दिनै नोंथाङा लोगोफोरजों मोनसे साहसगोनां दावबायनायाव थांनो हागोन। गोसोआ खुसि जागोन। हनुमान चालिसा फराय, गासैबो दुखुफोरा जोबलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। सिंह राशि, गावनि बेसेनफोरखौ नेवसिनायनिफ्राय गोजानाव था आरो मोनफ्रोमबो थिरांथाखौ जुक्ति गोनाङै ला। गुबुनखौ गोहोम खोख्लैनो थाखाय बांद्राय खर्सा दाखालाम। नारसिनथायनि समफोरा थाबाय थागोन, नाथाय नखरारि हेफाजाबआ हेफाजाब होगोन। नोंथाङा जयै थाबायनो थांनो हागोन आरो नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव गोदान गोहो लाबोनो हागोन। थाबथानानै थानाय मावथांखिफोरा आबुं जानायनि फारसे आवगायगोन। गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ दाफोरमाय। जुलि जानाय जिउआ सिगाङाव माब्लाबाबो एसेबां मोजां जायाखैमोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि,
दिनैनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। मोनसे गोजाम फालांगियारि गोरोबथाया नोंथांनो हरखाब मुलाम्फा होगोन, जाय नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन। दिनै समाजाव नोंथांनि मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा मोनसे समाजारि आफादाव हाबनो हायो, जाय इयुनाव नोंथांनो मुलाम्फा होगोन। नोंथाङाबो बयखौबो लोगोआव लांफानो हागोन। नोंथाङा नखरजों बबेहायबा थांनो सानथांखि लानो हायो। दिनै फरायसाफोरा फरायनायाव साबसिन फिथाय मोनगोन आरो बिसोरो गुबुन हादोरावबो थांनो खाबु मोनगोन। मोसौनो रुटि दौ, साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। तुला राशि, नोंथाङा रां आर्जिनो हायो। जुदि नोंथाङा नोंथांनि दोनथुमनायखौ दोरोङारि महरै रां थिसनो। दिनै नोंथाङा जाय समाजारि हाबाफारियाव थांगोन बेयाव नोंथाङा बयनिबो गोसोनि मिरु जागोन। मोनसे गोलाव खोन्दो जाय नोंथांखौ गोबाव समनिफ्रायनो हमथानानै दोनदों, जोबबाय मानोना थाबैनो नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिखौ मोनगोन। खामानिनि समाव नारसिननाया नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ हेंथा होनो हागौ। नोंथाङा जायखि बादायलायनायाव आगान होगोन, नोंथांनि बादायलु आखुआ नोंथांखौ देरहानायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा लुबैनाय फरायसालिमायाव मुं थिसननो हागोन। फालांगियारिफोरा दिनै गावनो गाव सोलायनाय लाबोनांगोन। हाथाइनि गोनांथिखौ नायनानै जगायनायखौ बांहोनांगोन। सावस्रिया मोजां जागोन। साइट्रास फिथाइ जानायनिफ्राय गोजानाव था। फिसा थाखोनि दारिमिनफोर जागायजेननायाव आइजोफोरा नखरनि सोद्रोमाफोरनि मदद मोनगोन। दिनै बिमा-बिफाफोरा गावसोरनि गथ'फोरखौ लानानै जोबोद खुसि जागोन। सान इसोरखौ सिबि, साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। धनु राशि, ओरैबायदि आखु दाखालाम जाय गावसोरनि सिमांनि थाखाय गावनि न' आरो सावस्रिखौ बावो आरो खालि गावसोरनि थांखिफोरनि उनावसो खारलाङो। रां आर्जिनायनि गोदान खाबुफोरा मुलाम्फा होगोन। नोंथांनि न'आ आलासिफोरजों मोनसे गोजोन आरो गोजोन मोनाबिलिनि थाखाय आबुं जाथों। नोंथांनि बेसेनगोसा अनथोबफोराबो नोंथांनि अनजालुनि मोखांआव मिनिनाय लाबोनायाव फेलें जागोन, मानोना बियो बेफोरजों एसेबो गोहोम खोख्लैजानाय नङा। बियो जागोन। दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव नोंथांनि गोहो आरो लोरबांथिफोरखौ मिन्थिनो हागोन। साना थारैनो गोब्राब जानो हागौ। गोलाव समनि गेजेराव खामानिजों सोमोन्दो लाखिनानै दावबायनाया मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा थि समखौ सिनायनो नांगोन। दिनैनि साना थि बिथांखिफोर बानायनायनि सान। दिनै नोंथाङा मावख'आव लोगोफोरनि मदद मोनगोन। जुनियर्सआ नोंथांनि सुबुरुनजों गनायगोन। मोनसे गावारि साख्रियाव गोब्राब नाजानायनि गोहोआव मासि जौगाहोनाय जादों। नोंथाङा न'नि सोरगिदिं मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। नोंथाङा बयजोंबो मोजां सम मोनगोन। सिट लामा थानो गुर जासि, नोंनि खुसि आरो जौगानाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कुम्भ राशि, बे समाव बेखौ बुजिनाया जोबोद गोनां दि गोसोआरि सुथुरफोरा नोंथांनि देहानि बेरामजों जुजिनो हानाय गोहोखौ जोबोद बाङाइ खालामो। बेनिखायनो गाज्रि साननायफोरखौ नोंथांनि गोसोआव दाजाहो। नोंथांनि खरसाया बांनो हागौब्लाबो मोनसे गिदिर हानजायाव बाहागो लानाया नोंथांनि थाखाय गोसो बोनो हाथाव जागोन। नखराव नोंथाङा सासे गोरोबथा राजथान्दैनि बिबान लागोन। बयनिबो जेंनाफोरनि सायाव गोसो हो, जाहाथे जेंनाफोरखौ समाव फोजोबनो हायो। दिनै नोंथाङा मोजां मोनग्रा मुडआव थागोन।
बेनिखायनो गावनि अनजालुजों माखासे मोजां सम बारहोनो सानथांखि बानाय। नोंथाङा जायखि आयदायावनो थाया मानो, आइजोफोरा नोंथांनि जाफुंसारनायाव मोनसे गोनां बिफाव लागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। लोगोफोर आरो अननाय बाहागिफोरजों सोमोन्दोआ सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। दिनै बिफा आरो बिदानि हेफाजाबजों नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन, जेराव नोंथाङा जाफुंसार जागोन। जायफोरा गोदान साख्रि नागिरगासिनो बिसोरनि नागिरनाया दिनै आबुं जानो थांगासिनो दं। नोंथाङा मोनसे मोजां जायगायाव साख्रि मोननो हागोन। बबेखानि दिनै रावजोंबो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। गावनि बिबुंथिखौ सामलायनाया नोंनि थाखाय साबसिन जागोन। नोंनि आद्रा थानाय सावस्रिया मोजां जागोन। सुंदरकांड फराय, गासैबो जेंनाया जोबलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।